खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालिया जेरै दं एरैनो थाफिनसिगोन क'क्राझारनि आरएनबि सोरखारि देहा फाहामसालिनि माखासे बिफानफोरखौ क'क्राझारनि मेडिकेल कलेजाव लांनायनि उनावनो सांग्रां रायजो राजाफोरजों लोगोसे बारग' मन्थ्रि प्रमिला रानि ब्रह्मआ गोबां सोमावसारदोंमोन फ्राय सानफ्रोमबो धरनायाव जिरायदोंमोन बिथांमोनहा बेनि उनावनो आसाम सोरखारा बिथांमोननि दाबिखौ खोनासंनो गोनां जादोंमन दा मोनसे मिथिसार बिलाइ फोसावदों आसाम सोरखारनि गभर्नरनिफ्राय मोनसे मिथिसार बिलाइनि गेजेरजों बेखौनो मिथिहोदों दि क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटाला सिगां जेरै दंमोन बेबायदिनो बेखौ दोनफिननाय जासिगोन जेब्लासिम आसाम सोरखारनिफ्राय जेबो नटिफिकेशन फोसावा अब्लासिम क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटाला सिगांनि बायदिनो थागोन होननानैबो रोखा फोसावबाय आसाम सोरखारनिफ्राय गोबां दान्थे बिदान्थे आरो नारानाथारनि गेजेरजों बारग' एनडिएफबिनि हान्जाया सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ सामलायनायनि बिबानखौ मोनबाय रायजो राजाफोरनि थाखाय फिन गेवफिनबाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिया उल्टाफानि फरेस्ट रेन्जनि आइसि खरेन्द्र मुसाहारि बिथाङा सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ रायजो राजाफोरनि थाखाय फिन बेखेवनानै होफिनबाय सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिया माब्लाबाबो बन्द जानो हाया होननानै बुंथिदों खरेन्द्र मुसाहारि बिथाङा आरो एबारनिफ्राय जेबो नांज्लाय खमज्लाय जानाय नंला होननानैबो बुंथिबावो बिथाङा सिगांनि समाव सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बन्द खालामनो थाखाय हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै बुफाय बुसि खालामफैनायनि सायावबो रेन्जार खरेन्द्र मुसाहारि बिथाङा फोरमायथिदों दि गोजौनिफ्राय बा सोरखारनिफ्राय गले गले बिथोन फैनाय लेखायै हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै माब्लाबा गेट बुफाय फैनाय माब्लाबा लामा जावथेनाय हुमखि होफैनाय बेफोरबायदि जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे बुंथिबावदों दि सोरखारनि फैसाखौ माखासे ओनसोलनि सुबुंफोरा जागासिनो दं बेखौ माखासे मानसिया मेगन सायो बेनिखायनो नेम निथि बायदियै लेखा खालामनो थाखाय आरो ससाइटिनि रेजिस्टार लेखा दिन्थिनो थाखाय बुंनाय जादोंमोन नाथाय ओनसोलनि सुबुंफोर जायफोर पिकनिक स्पटखौ सालायगासिनो दंमोन बिथांमोनहा लेखाखौ दिन्थिनो हायाखैमोन होननानैबो फोरमायथिदों आरो बिथांमोनखौ होखारनांगौ आरो बोख्लायनांगौ होननानै गोजौनिफ्राय बिथोन हरदोंमोन होननानैबो फोरमायथिदों बे लेखायैनो हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै बेबायदि हाराहास्ति खालामफैनाय जादोंमोन होननानैबो फोरमायथिदों नाथाय दा नेम निथिनि गेजेरजों लेखा बिलाइ लानानै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा लावखार ओंखाम जाग्राखौ सामलायसिगोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावदों दि दा सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जेबो जेंना जानाय नंला बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि अनगायैबो रायमना वाइल्ड लाइफनि लामाखौ बानायनायनिबो थांखि दं बेनि अनगायैबो ना बोननाय बादिनांनाय गथ'फोरनि थाखाय नाव जावनाय बायदि राहा खालामनो थाखायबो थांखि दं होननानै फोरमायथिदों रेन्जार खरेन्द्र मुसाहारि बिथाङा जम्मु एन्ड काश्मीराव 4 जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादों बेनि मादाव सासेया अफिसार जम्मु एन्ड काश्मीरनि ड'डा जिल्लायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जादों केप्टेन ब्रिजेश थापा नाइक डि राजेश सिपाही बिजेन्द्र आरो सिपाही अजय उदखारि थानायखौ खौरां मोननानै ड'डा जिल्लानि देसा ओनसोलाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आरो इन्डियान आर्मिनि जवानफोरा अपारेशन खालामदोंमोन बेयावनो मोनानि 9 रिंगासो समाव उदखारिफ्रा गोख्रोङै गुलि गावग्लुंदों जायजों माखासे जवानफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो माखासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों बेनिफ्रायनो 4 जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादों 4 जवानफोर मुंख्लं जानायनि मादाव सासेया अफिसार 10 राष्ट्रीय राइफलनि केप्टेन ब्रिजेश थापा बिथाङा खालि 27 बोसोर बैसोनिल'मोन आरो दार्जिलिंनि थागिबिमोन फोरमायथिनो गोनांदि बिथाङा रिटायार्ड कर्नेल भुवनेश कुमार थाप्पानि फिसाज्लाबोमोन मख'नो गोनांदि 1 सप्तानि गेजेरावनो बियो उदखारिफोरनि नैथि गेदेर गाग्लोबनाय जायजों जों जोंनि जवानफोरखौ खोमानानै लानो गोनां जादों थांनाय सप्तायाव काठुआयाव 5 इन्डियान आर्मिनि जवानफोरा उदखारिफोरनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन जेराव उदखारिफ्रा गोजौ हाजोसानिफ्राय जेरै मेरै गुलि गावग्लुंदोंमोन जायजों 5 इन्डियान आर्मिनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमन रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 32 दानाव 48 जवानफोरा उदखारिनि गाग्लोबनायाव मुंख्लं जानो गोनां जादों जम्मु एन्ड काश्मीरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव 60 गुबुन हादरनि उदखारिफोरखौ ट्रेनिं होनायनि खामानि जाबाय थानायनि रिपर्ट मोननायखौ लानानै अपारेशन खालामनायावनो गोबां जवानफोरा मुंख्लं जानो गोनां जादों बेराफारसेथिं माखासे उदखारिफोरखौबो गावथारनो हादों जोंनि जवानफोरा रायजोआव जेरैथिंबो सिखावनि उदखार मोसौ बोरमा गारि मटर सना बायदि खावनो थाखाय मानसिफोरनि न' सिखाव जानायनि उनाव बे खेबाव फरायसालिसिमबो सौहैबाय सिखावा
फरायसालिनि गं 8 फांखाखौ खावनानै लांजोब्बाय सिखावफोरा आरो फांखानि अनगायैबो गुबुन गुबुन आगजुफोरखौबो खावनानै लांदों सिखावफोरा। बाक्सा जिल्लानि सालबारि खुस्राबारियाव थानाय जिएसबि बड' हाइ स्कुलाव सिखावनि उदखार जुब जुब अखा हाबाय थानायनि खाबु लानानै फरायसालियाव थानाय गं 8 फांखाजों लोगोसे मटर पिस्टलनि बुग्रा बेल आरो माखासे गेलेग्रा मुवा बेसादफोरखौ खावनानै लांदों सिखावा। फरायसालियाव सिखाव जानायखौ जेबो थट मोनाखैमोन। हरखाबै माबा मोनसे नांब्रबगौ जानायाव फरायसालिनि खथायाव हाबनायावसो फरायसालिनि गं 8 फांखा गोमानायखौ नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों फरायसालिनिफ्राय। ड्राग्स फाग्ला बा गान्जा फाग्लाफोर सिखाव खावनायमोनब्ला गंफा गंनै फांखाखौ लांगौमोन, नाथाय गासैखौबो लांजोबदों। बेनिखायनो बे खावनाय जाथायाव गुबुन गेदेर सिखाव हान्जानि आखाइ थानायनि सन्देह खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। फारसेथिं सिखाव खावनाय जाथायखौ लानानै पुलिसनो खौरां होयोब्लाबो खावनाय मुवा बेसादफोरखौ मोनफिननो हागोनखौ लानानै पुलिसनि सायाव जेबो फोथायनाय गैया होननानै फोरमायथिदों। अब्लाबो एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायथिदों जिएसबि बड' हाइ स्कुलनिफ्राय। रायजोनि सोरखारि देहा फाहामसालिफ्राव सोरखारि डक्टरफोरनि साख्रि एंगारनायनि दोहौ फैदों। थांनाय 5 बोसोराव 178 सोरखारि डक्टरफोरा साख्रि एंगारदों जोंनि आसामाव। नाथाय मा जाहोननि थाखाय सोरखारि डक्टरफोरा साख्रिनिफ्राय रिजाइन होनो गोनां जाखो? रिपर्टनि बायदिब्ला दानबान्था खम, नांगौ बायदि मेडिकेल फेसिलिटि गैया आरो खामानिनि थाखाय गोबां नारसिननायनि जाहोनावनो साख्रिखौ एंगारनो गोनां जादों डक्टरफ्रा। थांनाय माखासे दानावनो जोंनि रायजोआव गासै 64 डक्टरफोरा साख्रि एंगारदों। बेनि मादाव जिएमसिएचनिफ्राय 16 डक्टरफ्रा रिजाइन होदों, जरहाटनिफ्राय 13 डक्टरफ्रा रिजाइन होदों, डिब्रुगड़निफ्राय 11, धुबरी मेडिकेल कलेजनिफ्राय 3, डिएमसिएचनिफ्राय 1, फखरुद्दीन आली आहमद बरपेटानिफ्राय 6 डक्टरफ्रा रिजाइन होदों, क'क्राझार मेडिकेल कलेजनिफ्राय 3 आरो नलबारिनिफ्राय 2, तिनसुकिया मेडिकेल कलेजनिफ्राय 1, सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय 4 आरो तेजपुर मेडिकेल कलेजनिफ्राय 4 डक्टरफोरा गावसिनि साख्रिनिफ्राय रिजाइन होदों। रायजोआव थाबैनो फोरोंगिरि साख्रिनि थाखाय फोसावथाय होगोन आरो जायफोर एलपि आरो इउपिनि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर बिथांमोननि साख्रिखौ सोरखारि खालामनो थाखायबो स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ खुंनाय जागोन। बेखौ फोरमायथिदों आसाम सोरखारनिफ्राय। फोरोंगिरियाव थिसनथाय होनाय आरो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ सोरखारि खालामनायखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि 2025 मायथाइनि 31 मार्चसिमाव एलपि, इउपि आरो सेकेन्डारि स्कुलाव गासै 8,500 लांदां पस्ट ओंखारगोन। बेखौ आबुं खालामनो थाखाय थाबैनो फोसावथाय होनानै थिसननाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। सेकेन्डारि स्कुलनि थाखाय फोसावथाय होनाय जाखाबायमोन, नाथाय बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि जाहोनाव आर'जलाइखौ आजावनो हायाखै। दा फिन सानसे साननैनि उनावनो अनलाइन एप्लिकेसन आजावनायखौ जागायजेनसिगोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथां डक्टर रनज पेगुआ। बेनि अनगायैबो एलपि आरो इउपिनि कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोर, जायखौ एसएसए कन्ट्रेक्चुएल आरो स्टेटफुल कन्ट्रेक्चुएल बुंनाय जायो, बिथांमोननि साख्रिखौ सोरखारि खालामनायनि खामानिखौबो आसाम सोरखारा जागायबायमोन, नाथाय माखासे फोरोंगिरिफ्रा बेखौ लानानै बिजिरसालियाव केस होदों। बेनिखायनो एसएसए कन्ट्रेक्चुएल आरो स्टेटफुल कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ खुंनाय जागोन आरो हाई स्कुलनि एडिशनेल कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौबो सोरखारि खालामनो थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ थाबैनो खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगुआ। गोजोन्थों खौरां। नोंथांमोनहा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोन्थों खौरां। मणिपुराव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि मोजां अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय 5,999 रांनि एयार कुलार मोननो हागोन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोब्लानो नोंथांमोनहा बे अफारखौ मोननो हागोन। लोगोसे जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो हागोन नोंथाङा। जुदि नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनोब्ला थाबैनो मणिपुरनि मानास हन्डा श'रुमाव खौरां लादो। खौरां लानो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।